खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों बिटिसिनि बाजेट जथुमा जागायजेनबाय। बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'नि आफाद सामलायनायाव खुंनाय जायो बाजेट जथुमखौ। मख'नो गोनांदि दिनै गिबि सानाव क'क्राझार सहराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजजों सरजाबफानो नाजानायखौ लानानै बाजेट जथुमाव बेरेखा दोलो आरो खुंथाय गोहोआव थानाय सरकारनि गेजेराव दसे सम दान्थे बिदान्थे जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनैनि बिटिसि बाजेट जथुमाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया नुजाथिफैयाखै। मख'नो गोनांदि दिनैनि बाजेट जथुमाव इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बुङोदि बेरेखा हान्जानि एमसिएलए देरहासात बसुमतारीनि मोनजि साहा बागान राबार बागानखौ थाबैनो एभिक्सन खालामनाय जागोन होनना। धेमाजि जिल्लायाव साथाम ड्राग्स सोबग्रा हमनो हादों। थांनाय मोनाबिलि समाव सिमेन्टसापुरि थानानि पुलिसनि मोनसे हानजाया सिग्रोमनायाव जनाय बिजेपिनि लेङाइ आफादगिरि एबा सुतिया जौगाखां परिषदनि बिबानगिरि सामसुतियानि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि देबजित सुतियाखौ सिमेन्टसापुरि केरनि गामियाव थांनाय मोनानि 9 रिंगायाव हमनायजों लोगोसे 7.95 ग्राम ड्राग्सजों लोगोसे 5,000 रां बोखांनो हायो आरो समकं पालिगुरा गामिनि दिबा दारिकनि फिसाज्ला 18 बोसोर बैसोनि कनिष्ठ दारिकनिफ्राय 13.81 ग्राम ड्राग्स बोखांनो हायो। बिनि उनाव दिनै फुंबिलि समाव मिसामारा गामि पन्चायतनि सिङाव थानाय जयरामपुर गामिनि 23 बोसोर बैसोनि थुलुंगा गयारिनिफ्राय 8.3 ग्राम ड्राग्सजों लोगोसे 500 रां हमनो हायो। दिल्लीयाव मोनसे गिलु बालु जाथाया जालाङो। न' खाथिनिनो सासे सुबुङा गोरबोआव थानाय आइजोखौ गुलि गावदों। बे जाथाया जादों दिल्लीनि समयपुर बादलियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला सिराजपुरनि रन्जु मुंनि सासे 8 दान गोरबोआव थानाय आइजोआ न' खाथियाव गोबारै डीजे दामनायखौ बन्द' खालामनो बुंनायाव गोरबोआव थानाय आइजोखौ सासे सुबुङा रागा जोंनानै गुलि गावो। गुलि गावनायाव आइजोनि गोदोनायाव जखम जायो आरो 8 दान गोरबोआव थानाय गथ'आ जिउ गोमायो। बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। बाक्सा जिल्लानि सालबारियाव सोमजिदों मोनसे जाफेरै जाथाय। सिंग्रा गलादार एबा फिसा गला होनानै खुनुरोखोम न'खर सालायनाय बिसि फिसायनि बिजाथाय। सिंग्रा गलादार बिसि फिसायनि मिजिंआ फैमाल। खैफोदाव गोग्लैदों सिंग्रा गलादारा। बाक्सा जिल्ला सालबारिनि इउपिपिएलनि सानै सोद्रोमा उत्तम दास आरो मति दासआ साहा गलायाव थगायनायनि अजद। इउपिपिएल दोलोनि मेलाव 500था अर्डार होनाय सिंग्राखौ लाङाखै इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाया। मेला जोबखांब्लाबो इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाया सिंग्रा गलादारनो खौरां होयिनि अजद। फिसा गला होनानै खुनुरोखोम जिउ खुंनाय गलादार बिसि फिसाया खौरांगिरिनि जोहै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।